मुङा खौरांसा दैमारि, आंहा न'आ नावहेरा कुकुरफुकायाव। आं UPPLनि फाउन्डार भाइस प्रेसिडेन्टमोन सेन्ट्रेल इयुथनि। आं माने UPPLनि आदर्श नितिखौ मोजां मोनासै, बिनि थाखाय आं दिनै बिजेपियाव मेनन मुसाहारि बिथांजों समाजनि मोजां खामानि मावनो होननानै ओंखारबोनाय जादों। बिजेपियाव जयेन जानानै जोङो माने रायजो राजानि मोजां खामानि मावनो सानदों। जाहाथे UPPLनि नेताफोरा टाउन सहराव थानानै जोंनि रायजो राजानि गामि ओनसोलनि रायजो राजानि जेबो बिसोरो गांनाय उखैनाय बुजियाखै। आं सानदोंमोन BTR सुक्तिजों लोगोसे UPPLनि सरकारा गामि ओनसोलाव बर' रायजोफोरनि गोबां मोजां खामानि मावगोन बा बर'निल' नङा, not only बर', गासै रायजो राजानि। सेथियावनो माने जोंनि थांना थानायनि राहाया जाबाय आबाद। दिनैनि दिनाव बोथोरजों जोङो आबादखौ मावनो हाला। जोंनि गेजेराव माने सलार सिस्टेम खालामनानै गोबां हाफोरा माने ओरैनो सोन थादों, गायनो हायाखै। दिनै बेफोरबायदि दुब्लिफोरखौ सलार सिस्टेम खालामनानै जोङो आबादनि बेबस्थाखौ मोजां खालामजानो लुगैदोंमोन BTR सरकारखौ। आरो 2 नम्बराव जोङो माने लामा सामाफोरा जोंहा कालभार गैया, लामा गैया, दालां गैया, बेफोरखौ जोङो मोजाङै मावजानो लुगैदोंमोन। नाथाय बिथांमोना टाउन सहराव थानानै गामि ओनसोलनि रायजो राजानि अभाब अभिजगखौ मिथियाखै। जोङो बार बार खावलायबाय लामा सामानि थाखाय UPPL सरकारखौ, नाथाय दिनैसिम मोनसे लामाबो मोजां मावनाय आं नुवाखै। आচ্ছা, बिजेपि दोलोआ मावगोन ना नोंथाङा? बिजेपि दोलोआ दिनै मेनन मुसाहारि बिथाङा जे सासे जाफुंसार समाजकर्मि, दा बिथाङा माने खोथा होदों जों माने UPPL मावनो हायैखौ आं मावफुंगोन। आंहा माने जथेस्थ' आंनि पार्सनेला माने जथेस्थ' जाखाबाय। बिथाङा दिनै माने रायजोनि डेभेलपनि थाखायल'सो फैदों। बिथाङा सुक्ति होदों दिनै जोंनि सिगाङाव माने एसुरेन्स होदों आं रायजोनिल'सो मावगोन। धोरोमसालि फोसाबनाय, गिर्जा न' फोसाबनाय, थानसालि फोसाबनाय, मन्दिर फोसाबनाय गासै बिथिङावनो बिथाङा खामानि मावगोन। आरो लामा सामा आरो बबेबा माने जौगायै स्कुल बिल्डिंफोर गासै बिथिङावनो माने बिथाङा माने मोजाङै खामानि मावगोन होननानै बिथाङा जोंनिसिम आसा होदों। बेनिखायनो दिनै बिथां जाफुंसार सासे फालांगिरि मानसिखाय जोंबो बिथांनि खोथाखौ बिसास खालामनानै दिनै बिजेपियाव जगदान जादों। आरो दिनैनि दिनाव माने बिजेपिया ओरैबायदि स्ट्रं जाबोदों सिं सिं। उदालगुरि हमस्टेयावथ' 10थायाव माने 10थायानो देरहागोन बिजेपिया। UPPLआथ' मोनसेबो देरहाया उदालगुरि हमस्टेयाव। बाक्सा चिरांनि खोथाखौ आं बुंनो थाङा, मुथथे उदालगुरियाव आं दिनैनि दिनाव माने सिउरिटि होनानै बुंदों उदालगुरि डिस्ट्रिक्टआव माने 10थायाव 10थाबो बिजेपि देरहागोन। बेखौनो आं।